दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसनथाइ सान। जिगुजौ 67 इं मायथाइनि 15 फेब्रुवारि अदेबानि दिनैनि सानावनो बर'नि आंगो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। बै समनि बर'नि साननो हनो गोरों सोलोंथाइ गोनां बर'नि माखासे लाइमोनफोरा बर' हारिनि गोग्लैसोनाय अलखद नासयजानाय सोबख'जानाय थासारिफोरखौ नोजोर होनानै आरो हारिखौ बेनिफ्राय रैखाथि होनो माहारिखौ सोलोंथाइ फारसे दैदेनलांनो बायदि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन। बै समनि बोखावजायै गवालपारा जिल्लानि क'क्राझारनि बागानसालियाव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव 1967 इं मायथाइनि 15 फेब्रुवारि एबा दिनैनि सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। दाजेन गोदान आफादनि गिबि आफादगिरि महरै बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै कनकेश्वर नार्जारी बिथांमोनखौ बिबान होनानै माहारि जौगानायनि हाबाफारिखौ जागायदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा। जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' माहारिनि सोलोंथाइ हारिमु समाज बायदि बायदि बिथिङाव हाबा मावबोनायजों लोगोसे आलादा रायजो सोरजिनायनि सिमांजों गोख्रों सोमावसारनायनि बिबानखौबो बानबोनानै बर' माहारिनो मोनथाम गोरोबथाखौबो लाबोनानै होफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 58 बोसोराव आगान होबाय। 58 बोसोराव आगान होनायजों लोगोसेनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि 58थि गायसनथाइ सानखौ क'क्राझारनि UN एकाडेमि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय बड'फा आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय आरो खुलुमनाय गोजोननि मुङाव फारौ आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारिफोरखौ मावफुङो। लोगोसे सानजौफुआव बर' हारि दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आयदाखौ लानानै मोनसे सावरायमेल हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियाव फारियै बर'नि सानै MP रोनगोरा नार्जारी आरो जयन्त बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि VC समुद्र गुप्ता काश्यप, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार सहराव थानाय फरायसालिमाफोरनि गोरायुंफोर बिबुंगिरिफोर आरो बायदि बायदि बिबाननि मेलेमजिबि सानसुमैफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि फोरमायथि। नोंथांमोनहा आबुङै खोनासंदो। आफादा दिनै 58 बोसोराव आगान होबाय आरो बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गायसननाय सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों। आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्ला दखरा जोंनि स्कुल कलेज इउनिभारसिटि जेराव एबसुनि इउनिट कमिटि दङ, स्टेट कमिटि दङ आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगो नांनानै क'क्राझारनि बे UN एकाडेमि केम्पासाव जोङो दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानगिरि आरो जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि दखरा जिल्ला गासैनिबो बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जों बेखौ खुंफुंदों। दिनैनि बे गोथार सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन मिरु आफादखौ। आरो 1967 मायथाइनि सिगां गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद दङमोन आरो बे गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननाय नाजानाय बानजायनायावनो मिरु आफादखौ दानाय जादों आरो जेराव बानेश्वर बसुमतारीखौ आफादगिरि, कनकेश्वर नार्जारीखौ गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो दिनै गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि बे फिरफिलानि जि सिङाव थानानै हारि दानायनि, हारि सिबिनायनि, हारिनि थामोनथा रैखाथि, जोंनि
जि जेंना जेंसि सुस्रांनायनि हाबाफारिखौ जों मावबोगासिनो दङ बे गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनिसिमबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बिथांमोननि आलो गोजोननि थाखाय एबसुआव हाबा मावलांनाय साफ्रोमबो जोंनि सोरगोआरि जालांनाय बिथांमोननिसिम आङो आर'ज गाबदों आरो लोगोसेनो आथिखालाव मावबाय थानाय जोंनि बिबानगिरि बिथांमोननो आङो बे गोथार गायसननाय साननि बेस्ट उइसेस आंनि ग्रिटिंसखौ आङो जासिहरबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाया मालाबाबो थाबथानाय नङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बड'लेण्ड रायजो दाबिनानै जि जावरिखांनाय रेनेसां रिभलिउसन लाबोदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर होनानै गालांबाय बे मोन्थोरा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोथाङै दिनैबो दङ जों आल्टिमेट थांखिसिम थांनांगोन आरो दिनैनि समाव बिएससि बिटिसि बिटिआर बे सोमावसारनायनि गेजेरजों जों राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकार मोनबाय बेखौ आरो मर माने जोङो क्लियार खालामनानै मर अट'नमि मर फाइनान्सियेल पावारनि बेबस्थाजों बड'लेण्ड बे सिक्स सिडिउल काउन्सिलखौ मजबुत खालामनांगोन आसामाव थानाय बेंगलाव थानाय त्रिपुरायाव थानाय मेघालयआव थानाय बांलादेश नेपाल जेरावखि बर'फ्रा थाया मानो बयनिबो सेफटि सिकिउरिटि बिथांमोननि भबिष्यत राव हारिमु आरो बिथांमोननि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावबोदों हाबा मावलांगोन आरो दिनै बे एकर्डनि जिखिनि दफा बे दफाफोरखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मेक्सिमाम लेभेलाव मोनहैबाय आद्रा थानाय दफाफोरखौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ सिक्स सिडिउल एमेन्डमेन्ट 125 लाबोनांगौ नैबे बाजेट सेसननि गेजेराव बिनि थाखाय जोङो नाजाबाय थादों नखर मन्थ्रिखौ लोगो हमदों गुबुन गुबुन लेभेलाव जों सावरायदों सिमा बारायनानै गामि सोसननांगौनि बेलायाव गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै आरोबाव गामि सोसननायनि थाखाय डिटेल मोनसे प्लेनिं आरो पलिसि लानानै गामिनि लिस्टफोरखौ तयार खालामनाय जादों गासै रेभिनिउआनो जा फरेस्टआनो जा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनांगौनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों दा बे गासै जि बेबस्थानि गेजेरजों एबसुआ मालाबाबो जोङो जिरायनानै थायाखै आरो एबसुआ मोनसे खारबाय थानाय सिगाङाव जोनोम जानाय लोगो लोगोनो जि मोनसे स्पिडआव हाबा मावदोंमोन दिनै बिनि 10 गुन स्पिडआव जोङो हाबा मावनो गोनां जादों बिनि गेजेरावबो दिनैबो जोङो माखासे मोगा मोगि दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ बेखौ जोङो गैया खालामनांगोन बेनिफ्राय जोङो उदां जानांगोन इलिटारेसिनि जेंना इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ समाजाव दायना दायनि जौ जुवा ड्राग्स हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि आइआइएम आइआइटि मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज सिभिल सार्भिस स्टेट आरो नेशनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयारसिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान खुनु मेंनाय बानाय गैयाजासे खुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय गोजोन्थों 125 एमेन्डमेन्ट बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10 6 सिडिउल बयनोबो मर अट'नमि मर फाइनान्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधान मन्त्रि गृह मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टिमा खामानि मावगासिनो एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो गोजोन्थों थेंक इउ नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेटकम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IBPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वार्डआव मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।